6 CBL हबो नय टाइटल बेलदेन ब्राखौ बेलदेन ब्लकआव थानानै माबोरै 6 CBL लुटनिफ्राय मोनखो बिथाङा बुजिनो मोनाखै काहानिखौ मिथिया जेरैबो जारला प्रमद बर' सारा बिपिएफ पार्टिया गोहो खुंथायाव फैयोबा एक्स एन डि पिफोरनि केसखौ बोस्रांनानै होगोना होआ दियारनाला सारखौ उदां खालामनानै होगोना होआ जेरैबो जारला प्रमद बर' सारा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा खौसे जानानै प्रमद बर' आरो गबिन्द फेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं आरो 5 बोसोर सुबिदा होनो नाजानाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां गनायथावना मानो होनोबा दिनैनि समाव बिमा बिफानाव गावनि गथ'आ माबा मोनसे बिनानै मोनाबा उसुं खना खना लामा लामा खुद्रिनानै थानाय बायदिसो जों प्रमद बर' गबिन्द फेरेंगा जायफोर गोहो खुंथायाव दं बिसिनि महर मुस्रिखौ बेबायदिसो जों नुबाय जेबोखौनो बुंनो हाला आरो नैबे फैगौ लोगो नांनानै सरकार सालायोबा जेबो खामानिखौ मावनो हाखाला मानो होनोबा बर' हारिनि गेजेराव प्रमद बर' गबिन्द फेरेंगा बिसोर साथामसोनि अनगा रावबो बर' हारिनि गेजेराव गोरों गैला नामा जोंनि बर' हारिनि गेजेराव प्रमद बर' गबिन्द फेरेंगा बिसोर साथामसोनि आरो रावबो गोरोंसिन गैला नामा UPPL और BPF एकेलग हले राइजर उपकार हब बड़ो जनगोष्ठी एकत्रित हब और आमी एकत्रीकৰণৰ पक्षत निर्वाचन किबा प्रभाव पेलाब नेকি आमार निर्वाचन आहिब যাব মানুহৰ মাজত একতা শান্তিটো আটাইতকৈ বেছি দৰকাৰী সেইকাৰণে আপোনালোকে মোক মিটিঙত দেখিছে যে মই UPPLকো সমালোচনা কৰা নাই BPFকো কৰা নাই কাৰণ আমি বিটিআৰত শান্তি বিচাৰো একতা বিচাৰো একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰো আৰু যদি বিজেপিত লগত থাকে সদায় শান্তি থাকিব সম্প্ৰীতি থাকিব UPPL আৰু BPF একেলগ হলে ৰাইজৰ উপকাৰ হ'ব বড়ো জনগোষ্ঠী একত্ৰিত হ'ব আৰু আমি একত্ৰীকৰণৰ পক্ষত निर्वाचन किबा प्रभाव पेलाब नेকি আমাৰ নিৰ্বাচন আহিব যাব মানুহৰ মাজত একতা শান্তিটো আটাইতকৈ বেছি দৰকাৰী সেইকাৰণে আপোনালোকে মোক মিটিঙত দেখিছে যে মই UPPLকো সমালোচনা কৰা নাই BPFকো কৰা নাই কাৰণ আমি বিটিআৰত শান্তি বিচাৰো একতা বিচাৰো একেলগে আগবাঢ়ি যাব পাৰো